Hello guys, आंनि एन पाउलुस ब्लग यूट्यूब चैनलाव नोंथां साफ्रोमखौबो बरायनाय थाबाय। लोगोफोर दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों, नोंथांमोना नायलांदो। baknai jatte Gwsw baknai jatte Gutar jiwa baknai jatte Gutar jiwa baknai jatte Gutar jiwa baknai jatte Ay Maryama baknai jatte Ay Maryama baknai jatte Ay Maryama baknai jatte Hallelujah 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 Anni Prabhu Anni Iswr Anni Prabhu Anni Iswr Anni Prabhu Anni Iswr Gabang tersokoba gutar kalbi takai gabang bebaidi anjatfोर जायो अन्नागा आया परिबिदाफोरावफोर नाथाय दानि बे बोथोराव गुबुन-गुबुनै गोबांथार इसोरा लामाफोर खोन्थायो साबसिन लामा खोन्थायो पावारखौ मोननो थाखाय लामा खोन्थायो माबायदि लामा खोन्थायो अन्दागाफोर जाय माखासे पावारखौ मोनाखैमोन जाय माखासे बोलोखौ मोनाखैमोन बेफोरखौ गुबुन-गुबुनै बोलो मोननो थाखाय सोरनिबा द्वारै सोरनिबा थ्रुयै सोरबा गेदेर मानसिफोरनि माबा मोनसे सार्टिफिकेटफोर मोननो थाखाय बेबायदि दुखुखौ मोनग्रोनांगौ जायो बेफोरबायदि आनजादा जायाब्ला गेदेर मानसिनिसिम सोरबा बिशपनिसिम सोरबा पपनिसिमबो बेफोरखौ सहैया जेरै अन्दागाफोर दा बे ब्रादार रहिया बिनि थैया बेखौ फबा मिथियाखैमोन ब्रादार रहिखौ नाथाय बिनि जेब्ला स्टिगमाटा जायो बिनि दा फबाबो मिथिबाय नाथाय बेफोरनि गेजेरजों मिथिबाय आरो बेखौ दा फबा बिनि थैखौ टेस्ट खालामनो थिनबाय थैया जिसुनि मोनबाय आरो बिनि अरिजिनेल थैजों गोरोबाखै आरो सासे ब्रादार दङमोन बिनि थैया वालाव साब्रैल' दं बे थैया ब्रादार बे बिश्वनाथ सारियालाव आंखौ लोगो मोनदोंमोन बिश्वनाथ सारि माने बर फुख्रिपारियाव बे ब्रादारा बिनि थैया मा सनानि थै खोनाफेरबायना नोंसोर सनानि थै कालार गल्डेन कालार अराव साब्रैल' मानसिनाव दं बे थैया थै नांगौबाबो मोना उन्दैनिफ्रायनो एसे देरनायनिफ्रायनो थैखौ बख' ब्लाड बेंकआव जमा दोनना मोनो गावनि थैखौनो मालाबा थै नांगौ जायोना अपारेशनबो जागोन बेराम जागोन अराव साब्रै मानसि दं इण्डियानाव बे ब्रादार बर' देमराजा बसुमतारी दा बिनि थैया गल्डेन कालार अन्दागाफोर बिनि थैया गल्डेन कालार दा बेयो नाथाय थैयानो बिदि जानायखाय बिराद दा बेहा बिपद जाना दं अन्दागा आयाफोर बिदाफोर दिनै बे गल्डेन कालारनि थाखाय बे दुखु सैगासिनो दा बेखौबो फबा मिथिहैबाय आंबो ब्रादारसो रावबो फबाबो मिथियामोन बे दुखु सैनायनि गेजेरजों आरो दिनै माखासे सार्टिफिकेट होबाय थिग बेबायदिनो सोरबा सोरखौबा मोजांसिन साबसिन मिथिजानो बांसिन सोरबा बिश्वनिफ्राय मोजांथार रिकमेन्डेसन मोननो सोरबा पपनिफ्राय मोननो सोरनिबा दारै इसोरा खामानि मावो गावनो फैनानै मावा दा अन्दागाफोर दिनै बे आंनि दुखु सैनायाबो आंनि होसोल जानायाबो आंनि मुगै जानायाबो जानांगौ बियो मोनसे इसोरनि गेदेर खामानि परिकल्पना सोरबा गेदेर मानसिफोरनि माबा मोनसे मोजांथार बिलाइफोरखौ मोननो मोजांथार बिदिनो पावारखौ मोननो थाखाय बे खामानिखौ होनो थाखाय नैबे आनजादफोर जादों बेखायनो आंहा बाहाय रंजानायसो दं नोंसोरनि थाखाय मोजां खामानि मावनो बोलो मोनसिननायसो नाथाय रावनोबो होजोबा बेफोरखौबो अन्दागाफोर खामानि मावनो हानायब्ला सोरखौबा सासे सानैखौ सायख'गोन सोरबा बिशपनिसिम थांनोबो हाया सोरबा पपनिसिम थांनोबो हाया सोरबा बिदिनो बेबायदि काउन्टार होनोबो हाग्रा रावनोबो होजोबा अन्दागाफोर गासैबो हाजोबा इसोरा सोरखौबा सोरखौबा गोथार दिनै बोलोजों दैदेननानै सोरखौबा गसंनो बोलो होयो जेरै भारतजन सेलानि गेजेराव 70 सेलाखौ गसंनो होदों दुइसिनबाव गासैबो खारजोबदों थैफालायो नागिरदोंमोन आं नांगौबा थैफागोन होनदोंमोन पिटरा बेबो गैया नांगौबा नोंनि थाखाय जिउ होगोन बेबो दिनै जिसुनि दुखुनि समाव गैया आई मारियामजों आरो 70 सेला बे जहनाल बिनि दुखुनि समाव बिनि क्रुसनि खाथियाव आर्मिफोरखौ गियाखै रावबो गिदिर गोलावफोरखौ गियाखै दैदेनगिरिफोरखौ गियाखै जहना आई मारियामाफोरखौबो गियाखै
गावनि फिसानि दुखुनि समाव बे गसंदों नाथाय जेब्ला अन्दायगाफोर जेब्ला बिनि खामानि मावनायाव हादरमानियाव बियो सोमोनांथाव मावनायाव आइमारिया उदाङै हगारदों जेब्ला बियो गावनि फिसा जिसुआ जेब्ला शत्रुफोरजों हमजायो होसोजायो मुगैजायो न' समाव एसेना थाङाखै बियो जिउ दान होनानैब्लाबो बियो आवगायबोदों फिसानि दुखुखौ गासैबो रुजुनफादों बेजों लोगोसे आरोबाव 12 जन चेलाफोरनि गेजेराव जाय दुइसिन चेला बियो बेखौ नाथाय सानाखैमोन दुइसिन चेलाबो बियो रावखौ गिया जासेनो आर्मि शत्रुफोरखौ सोरबा दैदेनगिरिफोरखौ सोरबा राजाखौ सोरबा प्रेसिडेन्टखौ सोरबा अफिसारखौ रावखौबो गियाखै बियो बयनिबो गेजेराव गसंफैनानै दिनै आर्मिफोरनि गेजेरावबो गसंफैनानै दिनै बियो जिसुनि खाथियाव फैदों अन्दायगाफोर दिनै अन्दायगाफोरा बुंदों आं दिनै क्रुसाव होजानाय बायदि बेबायदि गोबांथार दिनै बे दुखु सैनाय बोथोराव आंनि क्रुसनि खाथियाव आं क्रुसाव होजानाय बेबायदि आखायाव आनजाद दोनाखै नाथाय गोबांथार आनजाद निन्दि जानाय बायदिसिना खालामजानाय बिसा खालामजानाय बिनि मोनफा मोनफानि क्रुस बिनि गेजेराव बे क्रुसनि खाथियाव दिनै नोंथांमोना आइमारिया बायदि बायदि आं बे क्रुसनि खाथियाव गसंफैदों 13 थारिखआव फैनाया सोरबा सोरबा बिदिनो जिसुनि चेला जहन सासेल' अन्थाव बाथाव बे दिनै क्रुसनि खाथियाव गसंफैदों जोंनि गेजेरावबो सासे सानैसो दिनै आंनि दुखुनि समाव गसंग्राफोर दङ आरो बिसोर दिनै गोबांथार मोजां खामानि मावनो थाखाय बिसोरनि थाखाय बिनानै होदों जहना जेरै गसंफैदोंमोन बुथारबा बुथारजागोन निन्दिबा निन्दि जागोन थेवबो दिनै बे गावखौ फोरबोजों गथायनो बियो क्रुसनि खाथियाव फैदों बेनिखायनो जिसुआ दिनै मा बुंदों बेनो नोंसोर लाया बेनो बिमाया बेसे गेदेर अननायजों जिसुआ बिमा आरो फिसा सोमोन्दो गेदेर बेबायदिनो दिनै जोंबो दिनै बे दुखुनि समाव बे आनजादनि समाव आरो बेबायदि दुखु सैनाय बोथोराव जायफ्रा दिनै गावखौ फोरबोनि क्रुसनि खाथियाव फैनानै बे दुखुनि समावबो दिनै नोंसोरो गोबां खोनाबाय आंनि सोमोन्दै नासयजानाय होसोजानाय बेखौ खालामजानाय अब्लाबो दिनै बे दुखुनि समाव नोंसोर हेफाजाब होनायाव अन्दायगाफोर दिनै आं नोंसोरनि थाखाय अरायसम बिगोन आरो आंखौ आंनि थाखाय जिउ दान होनो फैखा आंनि थाखाय नोंसोरो क्रुसनि खाथियाव फैनायफ्रा दिनै नों इसोरा नोंसोरखौ अनगोन आंहा बोलो जेबो गैया अन्दायगा आइ आफा हालेलुया हालेलुया जों दिनै बेखौ मिथिदों गेटसेमानि बागानाव जेरै बे गोबांथार दुखु सैबाय बे नुनो मोन्दोंमोन साबजों बुजानाय साजोबदों जेरै बियो नुजोब्बाय मेगन मोसेबनायाव गासिबो नुजोब्बाय बियो थै ओंखारजोब्बाय गोलोमदै ओंखारजोब्बाय हान्थुसो फरायना बिदोंमोन नुजोबखाबाय एसेबां दुखु सैनाय अन्दायगाफोर साबोगाव बे साबोगाव ओरैनो दुरुंजों नङा अन्दायगाफोर गेटसेमनि बागानाव बे गासिबो नुखाजोबदों बेनिखायनो दिनै जेब्ला बेखौ बेनिफ्राय हमनानै लाना थांबाय जाय गावनि चेला बेनो दिनै खुदुम फैनानै 30 थाखानि लबावनो दिनै बेखौ खुदुम फैबाय आरो गथायबाय बे समावनो गावनि चेला नाथाय बिनि सिगां मा बुंदोंमोन नोंसोरबो आंजों लोगोसे आरज खालामफादो अन्थाइखौबो एसे गासै गोजानाव थानानै अन्थाइयाव बियो हान्थु खरायनानै बे बिबाय थादों बुंखादों नोंसोरबो आंजों लोगोसे बिफादो जाहाथे आनजादाव गोग्लैयै बादि जिसुआ बुंखादों बेबायदिनो दिनै अन्दायगा आइ आफाफोर दिनै जोंखौबो जिसुआ दाबो बुंदों नोंसोर बिदो जों दिनै अन्दायगाफोर जिसुआ जोंखौ बुंदों नोंसोर आनजादाव गोग्लैबायदि बिदो दिनै बिनि चेलाफ्रा उन्दुलांबायसो हर गेजेर जाबाय बोरै बिदो जों हर गेजेरसिम बिगोन दाबि हर गेजेर जाजाबसिम जों हान्थु खरायगोन दाबि बिदोंमोन दसे बिनि चेलाफ्राबो नाथाय मा खालामनो उन्दुनो ओंखारनायजों बे गेटसेमानि बागानाव उन्दुलांबाय आं दहायनो बुंदों गेटसेमानि बागाना जोबोर समायना समायना रमायना अलिभ दंफांजों बिबारफोरजों फुरहाबजोबनाय बे बागाना आरो बे जायगायाव गिर्जा दं अन्दायगाफोर दिनै बिसोर बे बागानाव उन्दुलांबायसो आरो बे समाव जिसु ख्रिस्टआ जेब्ला बिदोंमोन
बिनाय समाव गासैखौ नुजोब्बाय जंजों सुनाय गोलोमदै फट गबाय थैबो